everyone, welcome back to my DB's vlog. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय जियानो जा दिनैहाय आं नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय आरोना बेनो जाहैबाय जोंहा दिनैहाय बिष्णु फुजा दं आरोना बिराद दिन जाबायमोन आरोना बिष्णु फुजा होया ओरैनोथ' जोंनिया मा होनो बोसोराव 13ता फुजा होखायो आरोना बे फुजाथ' हाबायानो थाखायो ओमफ्राय बिष्णु फुजा होया गोबाव जाबायमोन नालाय ओमफ्राय नै दिनैहाय बिष्णु फुजा होनो नागिरदों आरोना आब'बो दंफैयो नालाय ओमफ्राय दिनै होसिगोन आरो ओमफ्राय नैथिंजाय मैगंफोर संनो रेडि खालामगासिनो आरोना आब'आ इथिंजाय पायस बानायनो रेडि माबाबाय थादों ओमफ्राय नैथिंजाय पायस बानायगासिनो आब'आ ओमफ्राय आङो बिथिंजाय मैगं सायगासिनो आरोना जोंनिया मैगं ओंखाम संनानै होनांगौ ओंखाम ओमफ्राय पायस पुरि आरो माबा मा होनो ओंख्रिफोरनि आइटेमा जिखुनु जाया बेजरा जानांगौ आरोना 5टा 7टा आरो 9टा बेफोरबायदि ओमफ्राय जोङो फुङावनो आब'जों जों दुगैखांनानैहाय ठाकुर न'आव मा माने खालामनांगौ रेडि खालामजोबखांबाय आरो बिनि उनावहायसो जोङो नै बाहेराव आब'आ संग्रा ओमफ्राय आं मैगं हानानै सब रेडि खालामजोबनानै होदों आरोना बिथिंजाय मा संनो नागिरदों दालि ओमफ्राय लाब्रा मोनसे दङ आरो लोगोसेनो दंबावो पटल भाजी जोगोनार भाजी ओमफ्राय आरो मोनसे मैगं गोथां बिदि आरोना जिखुनु जाया जोंनिया बिराद माने मोनसे फुजा खालामनो नांगौबाथाय सानसे नांखागौ आरो फुंनिफ्रायनो ओंखाम मोनजाबावाखैसो फुजा जोबखांनानैसो ओंखाम मोनजागोन नै बिथिंजाय सब रेडि खालामगासिनो नै संनाय खावनाया आब'नि आरोना ओमफ्राय नैथिंजाय आंहा आरो मैगं हाग्रा ओमफ्राय बिखुनजोआ आरो ठाकुर न'आव माबा माबि मन्दिराव माबा माबि खालामगासिनो आरोना फिसा जों माखासे रेडि खालामखांबाय होमबाबो आरो बिराद माने बेजाल आरोना जियानो जा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ गोदानै नायबाय थादोंबा बेवहाय साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो सनाफोर ओमफ्राय दायो बारा गोबाव खालामबाय थादो आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ दिनैहाय मा खालामो माबायदि फुजा होयो जोंनिया नैथिंजाय नै फुजा होनाय न'आव माबायदि रेडि खालामनांगौ गोसोआवनो थालायलाङा ओंखायनो आङो भिडिअफोराव बानाय दोनो होमबाना माने मालाबा समावहाय सोर मा जायो मा थायोना बिखुनजोआबो जोंहाना एसे बेमारि नालाय उनावहाय नायफिननांगौ जायो आरोना बेफोरखौ हारसिं बानायनांगौ समावहाय नैथिंजाय बेल बिलाइ तुलसि बिलाइ गय फाथै थालिर 101टा आरोना मालाबा आं नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोननो खिन्थागोन आरोना मोजाङैनो नैथिंजाय फुजायाव माने जिखुनु जाया जिरायनांग्रोगौ आरोना ओमफ्राय बेवहाय आङो बिहामजो जाबाय नालाय बिहामजो गेदेर ओमफ्राय आङो जिरायबाय आरोना दायो बिखुनजोआबो जिरायासै बिखुनजोआबो आंखौनो जिरायनो होबाय नालाय आं जिरायबाय ओमफ्राय दायो फुजाया जागायजेनबाय आरोना जोंना लोगोफोर कुरुक्षेत्र नमः विवहस्यते ब्रह्मण भास्वते विष्णु तेजसे जगत सवित्रे सूचय सवित्रे कर्मदायिनी इदम अर्घ भगवत साक्षिणी श्री सूर्याय नमः एते गंधपुष्पे उर्माय नमः एते गंधपुष्पे अनंताय नमः ओम हुं फट स्वाहा ओम क्लूं गंगे च जमुना चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मि सन्धिं ओम बे फुजाया जोब्बाय नालाय ओमफ्राय दायो जैग' होनांसिगौ आरोना बिष्णु फुजा खालामबाथाय लास्टाव जैग' होनांगौ नालाय ओमफ्राय नै दायो जैग' होनो थाखाय रेडि खालामगासिनो आरो थाइजौनि बन ओमफ्राय थाइजौ दंफांनि बन आरोना ओमफ्राय फाथो सिना बिदिजोंसो जैग' सावो आरोना बिसोरो ओमफ्राय बेखौ बेल बिलाइजों सबनाबो नियमफ्रा बेलेग जायो नङा होमबा लोगोफोरनि बिथिंजाय जाबाय 100 दुब्रि हाग्रा 108टा नांगौ आरोना मुथा खानांगौ दोंनैनो मोनदां दोंनै मुथा खानांगौ आरो दोंनै ना दोंबामोन गोसोआव गैला बावलांसो आं दोंनैहाय 101टा मुथा खालामनांगौ ओमफ्राय बेयावहाय 101टा जैग' जागोन आरोना ओमफ्राय बेल बिलाइनिबो बिथिंजाय नै जोंहाना आमाइनि फिसालाया सान्तु जि दुस्त' आब' आरो आंनि लोगो
जि दुस्त जादोंना हौवासाफोरा ओरैनोबाबो एसे दुस्तआ बाराखा ओरैबायदि दुस्त दासो बियो माने जेबो नङि बायदि नर्म थादों आरोना नै इथिंजाय आरो नै जैग होबानो जोब्बाय आरोना फुजाया इथिंजाय फुजाया जोब्बाय ब्राह्मणाबो थांबाय आरोना ओमफ्राय इथिंजाय फुजाबो होखांनायनि उनावहाय बेखौ सब माने माबाबावनांगौ आरोना जेसां भोग होदों बेफोरखौ ठाकुरनो होनांसिगौ आरो दायो बेनि उनावसो मानसिफोरा लानो मोनगोन जानो मोनगोन आरोना ओमफ्राय इथिंजाय आं रेडि खालामगासिनो आरोना नै नैथिंजायहाय आं रेडि खालामगासिनो आरोना नैबे भोग ओंखाम ओरैनो नै भाजि माबा माबि नोंथांमोनाथ' नुखादोंनोसै ओमफ्राय आरो बिथिंजाय फिथाइ सामथाइनि प्रसाद दङ आरोना नै बेयावहाय फिथाइ सामथाइनि आपेल आंगुर थालिर थाइबें बेबायदि ओमफ्राय नैबे जाबाय थालिर आरो साबु सिनि होनानै बातासा फिथाइ सामथाइ एसे होनानै बानायनाय प्रसाद बेबो ओमफ्राय